खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 नभेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि थांखियाव उथ्रिसारनो हागोन, गोजौ फारसे जौगालांनो हागोन। वृष राशि, नोंथांखौ गावनि आंगोआ नागारनानै थांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। मिथुन राशि, न'खराव धोन दौलत बांगोन, जेंना जेंसिफ्रा जोबस्रांगोन, मोजां सान। कर्कट राशि, गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। सिंह राशि, खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कन्या राशि, फिसा बाथ्रानि थाखायनो गावनि लोगोजों नांलायनाय जागोन, सोमोन्दो गावस्रालायगोन। तुला राशि, ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मोजां हाबा मावनानै होनो हागोन, ओनसोलाव मान बांगोन। वृश्चिक राशि, माबा मोनसे गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। धनु राशि, नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, जिरायनो सम मोनै जागोन। मकर राशि, नोंथांनि साननाय बायदि मोनसेबो खामानियानो जाफुंनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि, बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा गोनां सान जागोन, रांखावरि आरजिनो हागोन। मीन राशि, नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन, गथ'खौ लाना जिंगा सिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।